दिनै 24 जानुवारि थामहिनबा बर'फोरनि गोथार बाथौ सान। दिनै बे सानखौ रायजोनि गुबुन गुबुन जायगाफ्राव मेहेरगोनाङै फालिनाय नुनो मोन्दों। बेबादिनो क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टार दिनै गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। मख'नो गोनांदि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो मान बावो। बेनि उनावनो बाथौ थानसालियाव आफा बोराइ बाथौखौ बर'नि दोरोङारि दामजु दामनानै आर'ज गाबो। बे साननि लोब्बाय माखासे मेलेमजिबि आरो सान्थौगिरिफ्रा गोथार बाथौनि सायाव गोनां गोनां बाथ्राखौ बुंथियो। माग दाननि नैथि मंगलबार गासै बाथौआरिफोरनि थाखाय गोथार दिन। दिनै जाबाय गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानाव आङो साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम लोगोसे गासै सुबुंफोरनिसिम, गासै बिटिआरनि सुबुंफोरनिसिम, आसामनि गासै सुबुं, गासै भारत आरो पृथिबिनि सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय आरो गाहाम अनसायनायखौ आं हरग्रोनाय जाबाय। बाथौ धोरोमा जाबाय बे धोरोमल' नङा, बेयो बर'फोरनि धोरोमल' नङा, बेयो बर'फोरनि रावनि सुंथागिरि, रावनि जोनोम होगिरि। बेनिखायनो बाथौ धोरोमा जोंनि आंगोनिबो आंगो। बाथौ धोरोमा जोंनि बर' हारिनि हारिमुनि सुंथागिरि। बाथौ धोरोमा जोंनि हारिमुनि जोनोम होगिरि। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोर हारिमु दङ, जायफोर फोथायनाय दङ, जायफोर मोसानाय मुसुरनाय दङ, जायफोर दामनाय देनाय दङ, बेफोर गासैबो बाथौ धोरोमनिफ्रायनो जोनोम जादों। बेनिखायनो दिनै जोंनि बर'फोरनि जाय हारिमु, बे हारिमुवाबो बाथौ धोरोमनिनो हारिमु। बेनिखायनो आङो दिनैनि गोथार बाथौ दिनाव बेखौनो बुंनो नागिरदों जे बाथौआ बे धोरोमल' नङा, बेयो हारिमुनि सुंथागिरि। बेजों लोगोसे बाथौआ जाबाय सान्थिनि गायसनगिरि। बाथौ धोरोमा सान्थिनि गायसनगिरि होननानै आं बुंदों। मानोना बाथौ धोरोमा जोंनि गोसोनिफ्राय असान्थिखौ होखारो, जोंनि गोसोनिफ्राय फोथायनाय गैयै अबिस्वासखौ बे होखारो आरो बियो जोंनि सोरजिगिरि आनान गसाइनि फारसे गोथौ फोथायनायखौ बियो जोंनावहाय जोनोम होयो। इसोर आनान गसाइ बाथौ बोराइनिसिम गोथौ फोथायनाया जों साफ्रोमनाव थानायखायनो जोंनि गेजेरावहाय अनलायनाय आरो खौसेथि बेखौ बियो जोनोम होनो नागिरो आरो बे अनलायनाय आरो बिसासिखौ जोंनि गेजेरावहाय गोरायै गायसननायनि गुदियावबो बाथौ धोरोमा बिबान दङ, बे बाथौ धोरोम लाबोगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि गोथार बाथौ दिनाव नैथि मंगलबार, माग दाननि नैथि मंगलबाराव आङो साफ्रोमबो बाथौआरि, बाथौ सिबियारि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय हरदों आरो आङो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ बाथौ धोरोमनि फारसे, बाथौ धोरोमनि गुदि इसोर बोराइ बाथौनि फारसे गोथौ फोथायनायखौ लानानै बाथौखौ गंफ्रोमबो न'खरावहाय फसंनानै सानफ्रोमबो बाथौनि फारसे, आफा बोराइ बाथौनि फारसे खुलुमनाय सिबिनायखौ लानानै न'खराव सान्थि लाबोनो, हारियाव सान्थि लाबोनो, ओनसोलाव सान्थि लाबोनो थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।